बिराद मोजां साफा साफा जाबाय लामाफ्रा ओमफ्राय जोंनि सिमायावहाय नैबे आइलेण्डआवहाय इसिबां लामा मोजां जानायफोरखौ नुवाखै। हेलौ रायजोफोर, दिनै दखानाव थांनाय नामैनो एसे भिडिअ लालांनोसै लामाफोरखौ। दैज्लां बोथोराव जोंनिया माबायदि जायो लामाफ्रा बेखौ नोंथांमोननो खोन्थालांनायसै। दैयाबो बिराद गिदिर जाहैबाय नै बेफोरावहाय। ओमफ्राय अखायानोथ' अखा बेफोरावहाय अखानिल' मेसेज फैखायो मबाइलाव। दा सोरबा सोरबाया होनगोनलाय एफा लामा गाज्रिखौ मानो नायनानै थाबाय थाखो, नोम्फाखौ बानायहो नङाब्ला नोंनो बानाय बेफोरबायदि बुंगोनलाय। नाथाय बे लामाया सिगांनि सर्टकाट दं समावनो सेनसन जानायमोन। नाथाय मा खालामजोबखो मिथिया, जाजोबखो ना बिलखौनो मोनाखै जाखो जेबो मिथिया। नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो आङो लामाखौ माबायदि अबस्थायाव दं जोंनि लामाया। नैबेयाव वाटार साप्लाइ नुदों नोंथांमोना, साफा गावजोब्बाय इयो। मारै गावजोबखोथाय गोदानबो होआखै। ओमफ्राय बैयावहायबो सोरबा दानस'ना दोनखोना माखो दा देखायनो आं र'। ओरैहाय जावगार हरबाय नै, नङाला इयावबो बाब दैया ओरैबायदि थायोमोन हाब्रुआ अयथासार। बेयाव ससे गोरान जालायबाय। ओमफ्राय बै औवा खाथियाव नायदोलाय, बेयाव साफा बिसोन फोजोबबाय। देग्लायनो गायनाय फुनाया जोबोद लेट जाबाय दे अखानि थाखायनो। ओमफ्राय नैबे जाहैबाय साफा फाथो आबाद, ओइसिम फाथो आबाद बियो दासो जौफुगासिनो दङ। दैफ्राथ' एब्रौ देराखै, दैया देग्लायहाय लेट देरगोन, बिराद उन जागोन दै देरनाया देग्लाय। माने खर'आव अखा हाथ'वाखै, भुटानाव अखा गैथ'वा दां ओंखायनो देराखै। ओमफ्राय नै लामाया नै हाब्रुजों जालाव थाबायनांगौ। वा सिंजों वाटार साप्लाइ लाबोनाया नै इदि लहा होदों दा, इदि लहा होदों। बेयाव नाय सोरबा दानस'खो ना गाफायखो थबस्र' जना दं नैयावहाय नै बिलाय गोग्लैनानैसो दङ नै। बिनि वाटार साप्लाइया बोरै लांदोंमोनखौहाय हाग्रासो दुजोब्बाय नै बबेमोन जराया। सोरबा गाफायदों नङाला दानस'दों इयो, इयावबो बायबावबायसो दां। माबायदि मावो आरो। ओमफ्राय दा लामाखौ आं देखायलाङि। नैबे लामायानो बिराद गाज्रि कन्डिसन जायो जोंनि अखा हाला। ओरैबो दङ मोनब्रै मोनबासो दं ओरैबो गोथौनो हाब्रु। ओमफ्राय नै ओरैलाय बुंनो फार्स्टखानो नै बिनिफ्रायनो सुरु। ससे नोंथांमोननो दिन्थिनो होननानैहाय भिडिअ लानाय जाबाय आं। नै आयौ ओरै जावलाना होनांगौ गलाङैनि अबस्था गाज्रि बांखा लामायानो। आयौ सेर हाग्राजोंसो थाबायखानांगौ। बे लामाया डेभेलप जादों नालाय जोंनिया जेब्लायबो। बेयावथ' इसेबां नांजावा, सिङाव ग्रेभेल दङ गोदोआ। माने बे लामाया सिगांनि BPF सरखार समावनो प्लास्टार जाजोबनांगौनि खोथा दंमोन, सेमसनबो जाबाय होनना खोनादोंमोन। नाथाय मा जाजोबखो मोनथिया, जाजोबखो ना बिलखौनो मोनाखै जाखो बेखौथ' जों बुंनो हाया रायजोफोर। दा जों थांगासिनो दङ आङो दखानाव। मा दायो जाजोबनो फैसाखौ? दाथ' बे ग्रेभेलल' गारनानै दङ आरो प्लास्टार जाजोबनांगौमोन। जाखाबाय जायो ना मा खालामो जोंलाय मा मिथिबावनो। ओमफ्राय दा बुंगोनलाय ओइ नोम्फा प्रमदखौ बानायहोदो, ओरैबायदि खोथा बाहायग्रा बिराद मानसि दंना। गावसिनिदि मा बेखौहाय माने नाया आरोखि। माइ गायनायफ्रा दाबो दुब्लिया हाराव जानानै दं। जोंनि गामिनि लामाखौ आरो बिराद दंबावोसो खोन्थानांगौब्ला। नाथाय जोंनिथिं जाया, दस्रा जायगायावसो हरै हादान साइडनावसो हाब्रु होनना गानांलाया लामाफ्रा हाइ फाइ। माने ओरैहाय चिरां दुवारजों
हरथिं नं चिरां दुवारजों ओरैहाय सा ओनसोलाव बिराद मोजां मोजां साफा साफा जाबाय लामाफ्रा ओमफ्राय जोंनि सिमायावहाय नैबे आइलेण्डआवहाय इसिबां लामा मोजां जानायफोरखौ नुवाखै आङो बेनोसै रायजो राजा नोंथांमोन बाहाय